Welcome to bodo technical YouTube channel आं नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय बावहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ खालामनाय जादों। बे भिडिअआनो जाहैबाय हांसो बेदर संनाय। हांसो बेदरखौ जों माबायदि सङो, हांसो बेदर संनायाव जों मा होयो, सिगां मा मावनानै लाग्रोनांगौ, बेखिनिखौनो आङो सर्ट भिडिअ खालामनाय जादों। आरो बे भिडिअ खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला आं नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। आरो आंनि बे बोdo टेक्निकल इउट्यूब चैनलखौ नोंथांमोना नायदोंब्ला, बे भिडिअखौ नायदोंब्ला नायनानैल' दाथा, लाइकबो खालाम, शेयारबो खालाम आरो साबस्क्राइबबो खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांमोननाव सौहैग्रोनो हायो। बोdo बिदिब्ला जों भिडिअखौ दिनै थिगसे जासिन जोङो हांसो बेदर गोबावथार जाबायमोन जायैया। बै बिखा बिथै थै नैबे मेन बेदर जोंना गोदाग्राया हायार लाबोदों, बाक्सानि हांसो गोदाग्रा। हांसो बेदरखौ देनेरनो हायो ना मा होनदों? नै खिथाग्रा मा होनो? आमायथु मा होनो? आमायथुआनो खियायनो। बेखौबो दा जागोन जोङो एवनानै, नैबो बिबु बिखा गासैखौबो जाजोबगोन। दा एवनायाव देखायबावगोन र' माबायदि एवो। आलुजों मैथ्रु, आलुजों मैथ्रु जागोन जों। मैथ्रु आलु हांसो, ओमफ्राय बे पियास बेयाव सामब्राम गुफुर, हाइजें, जाब्रां, जिरा, ओमफ्राय नैबे फानलु देनाय, फानलु सुरेसनि बानलु गुन्दै, मिट मस्ला मा होनो बेखौ, चिलि रेड जगार खालामना लाखाजोब्बाय आरो ना। नैबेयो ओंखाम बेयो साराया नैबेनो खारै जाहैबाय बेदरा। हांसो लगायदेरनांगौथाय, हांसो खिथु गारनांगौ ना माने, जाबाथाय होफाबाथाय खारो। जा फाग्ला थायोलै जोंना। इयो मा बुस्थु इयो? आमायथु थालाय नङा। जोंनाव गैयालै, जोंना गैस्रा मिथिया नामा? जासिगोन, बारा टाइम गैला, नै बेल'सै गोदानबो नङा। जाबाय जोंहा एबार नै गोदानाया जाबाय, गैला जाबाय जोंहा नै बेदरा नोगोरनि खारखाबायलै थिबो जाबाय बरिया स्पेसियेल दामानो जानांगौ। सारायखौ होबाय गेसाव, अरा गैयालै नै जोंना फिसाथार, गेसानो खामानि गैला। एवग्राया नै जोंना एवग्राया थाव होनोसै साराय दुंबाथाय। निमक इधर रे पूरा सामने लेना है। संख्रि सिलेरे जगार खालामखाजोबो आरो ना। हालदै, बे कालार हालदै, बे थेमानिया माबा जोंहा जाबाय। थाव होसिगोन आरो ना दसे टाइम थानानै। नायलांबाय थादों बिसोर उनाव। जोंहा थाव होबाय, थावा थाव होबाय आरो ना।
खोबनोसै नामा? I know where we can go. I know where we can go. And it's all you and me. We'll kiss the sky goodnight. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Karena sampai ke Xiaohongshu. I know where we can go, where the sunrise lasts forever, and it's all you and me. We'll kiss the sky goodnight. Bandu bule. Come get lost with me. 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 Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. I know where we can go, where the sunrise lasts forever, and it's all you and me. We'll kiss the sky goodnight. Jumayli biyo jumay. Maribani dudagi syakal. Mau ji? Puriya. Được không? Test kali ni ya. Sakhainai chưa? Sampai siang ya. Tasty.